बारियाव थांनो दिनै माबा खामानि गैया दिनै बन्द नालाय मेचिननिमोन माबा अन्थाइ हाखावग्रा मेचिना केबल गाज्रि जाजोब्बाय जोर ओंखारजोब्बाय जोर थाबा माने अन्थाइ खननायाव एसे डिस्टार्ब जायो नालाय बेखौ आङो दा गोदान होनो फैदों बेखौ दा आङो गोदान लागायलांसै हारसिंथ' हाखाया साथाम दङ जोङो साथामजों फाखा फाखि मावनोसै दा आधा घन्टासो लागोन बियो बेखौ फुरनाखौ बख'नानै गोदानखौ लागायना गालांसै बिदि खालामनांगौ बे नायलांबाय थादो मेचिनखौ केबल सोलायनो हाजो गोजौ मा होनो खोनाय मेंलायो हा गारखोनायखाय गोजौद्रायथार जायगायावनो बेखौ नायलांबाय थादो नायलां As the chemicals they take us higher. The night's young, it has just begun. As she puts her hand in mine, we wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop, as we shout from the top. Running wild. Now the morning is the afternoon. We lay awake in bed. The glass so loud as the hours pass. We're gonna do it all again. Vamos, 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 vamos.